ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गोजोननाय आरो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआव नायगिरि बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आरो जानो हागौ नोंथांमोना आंनि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय दा मानि सायाव जों दिनै सावरायनो थांगासिनो दङ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, जेब्ला आङो दिनैनि दिनावहाय नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय भिडिअ लाबोनो होननानै साननायावनो जे आंनि सासे भिउअर्स, आंखौ मोजां मोनग्रा, जेरैबायदि नोंथांमोना आंखौ अनो, मोजां मोनो बा आंनि भिडिअखौ नायो, बेबायदि सासे नायगिरिया आंनो कमेन्ट हरासै। आरो बिथांनि कमेन्टखौ मोननानै आङो सानबाय, आंथ' दिनै भिडिअ लाबोनो नागिरखादोंमोन। दा बिथांनि कमेन्टखौ मोननानै सानबाय, दा बे बिथांनि कमेन्टखौनो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो, बा बे कमेन्टनि सायावनो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों बेनि सायावनो दिनैनि भिडिअखौ लाबोनो थाखाय आङो थाम-थिम जाबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरोखि। आरो नायखांनानै नोंथाङा सासे ख्रिस्टियान जानायखाय माबा मोनसे ख्रिस्टियान जिबनाव जिसु ख्रिस्ट'नियाव थांनानै थानायाव, बे इसोरनियाव गाहामथारै जिउ खांनायाव सहाय मदद जागोन होननानै आङो नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरबावदों आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव सोर बिथाङा जोंनिसिम बे कमेन्टखौ हरदों, आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो आखायाव लाबाय। आरो माबादि कमेन्ट बेनि सायावहाय बिथांनि नामखौ आं ओरैबायदि मोनदों, इउजार G8, इउजार ए डाइरेक्ट इउजार G8, बिथाङा बेबायदिसो लिरदों जानांगौ नामखौ, बिदिसो मोनदों आङो। हामबायसै, बिथांखौ वेलकाम खालामदों दिनैनि भिडिअआव। आरो बिथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासे नायलांगोन। आरो नोंथांनि कमेन्टनि सायावनो जों दिनै गाहाम बाथ्राखौ सावरायनो थांगोन। बिथाङा बेबायदि आंनो कमेन्टखौ हरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथांनि कमेन्टआ बेनो, मालायखौ रायखुमाग्रा सुबुंफोरनि बागै भिडिअ लाबो आदा होननानै बिथाङा आंनो मोनसे कमेन्ट हरदों। मा होननानै, जे गुबुनखौ, मालायखौ रायखोमाग्रा बा रायखुमाग्रा, बेफोरनि सायाव, बेफोरनि बागै भिडिअ लाबो आदा होननानै बिथाङा आंनो बे कमेन्टखौ हरदों। हामबायसै अनजाग्रा ए डाइरेक्ट इउजार G8, नोंथांखौ हाजासे हामबाय होनबाय बे कमेन्टनि थाखाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फैदो जोङो गुबै बा मेन बाथ्रायावहाय। दिनैनि बे मुगायाव नंगौ जोंनि गेजेराव गोबांथार सोरबाया सोरबा सासेनि सायाव ना खोथा बुंग्रा, रायखुमाग्रा, राग जोंनानै, दुखु मोननानै, मेगन सानानै ना बायदि बायदि दिनै जोंनि समाजाव, ना जोंनि मण्डलिफ्राव, जोंनि न'खरफ्राव, जोंनि एरियायाव, जोंनि उसुं खाथिफ्राव दिनै बेबादि दङ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, माबादि दङ? गुबुनखौ रायखोमाग्रा, गुबुननि मोजांखौ नायनो हायै, बा गाव गुबुननि सायाव रागा जोंनानै क्षमा होनो हायैयाव गुबुननि सिगाङाव गाज्रि गाज्रि खोथा बुंग्रा, एरसन एरब्र खालामग्रा, ना गाज्रि मुं सुग्रा, गुबुनखौ गाज्रि मुं फोसावग्रा, दिनै जोंनि समाज, जोंनि न'खर बा जोंनि मण्डलिफ्राव दिनै बेबादि दं। जोंनि उसुं खाथिफ्राव, जोंनि रायजो जानायफ्राव दिनै बेबादि दं। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थारैनो बेखौ जों साफ्रोमबो दिनै मिथिगौ। नाथाय बेनि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों, बेखौनो दिनै नोंथांमोनजों आं गोथौयै शेयार खालामनो सानदों। जे जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बेबायदि गुबुननि सायाव गाज्रि मुं सुग्रा, गुबुननि सायाव रायखोमाग्राखौ मा बुंदों, आरो गुबुननि सायाव गाज्रि खोथा बुंनो, रायखोमानो थाखाय एलाव होदों ना होआखै, बादा होदों ना बादा होआखै, बेखौ फै जों गोथौयै मिथिनि। मानो? नोंथाङा सासे ख्रिस्टियान जानायखाय, जोङो ख्रिस्टियान जानायखाय, बा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बिसास जानायखाय जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन आरोखि।
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा नोंथांमोना मिथिगौ ना बेफोरबायदि रायखुमानाय गुबुननि सायाव गाज्रि मुं सुनाय बेफोरबायदि बाथ्राफ्रा दिनै मा जोंनि समाजाव जोंनि उसुं खाथि रायजो जानायफ्राव गावजों गाव मा खालामज्लायो मिथिगौ ना नांज्लायहोयो खमज्लायहोयो गाज्रि बाथ्रा बुंहोयो पाप मावहोयो रागा जोंना सानब्लाबो रागा जोंफ्लांहोयो दिनै जों बयबो मिथिखागौ बे खामानिया मोजां नंखाया ना बे हुदाया गुबुनखौ गाज्रि मुं सुग्राया मोजां नंखाया होननानै जों दिनै बयबो मिथिखागौ बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नोंथांमोननिसिम बेखौनो रिक्वेस्ट खालामदों बा फिल खालामहोनो गोसो जादों आंबो सासे रायखोमाग्रा नामा गुबुनखौ आङो सासे गुबुनखौ गाज्रि मुं सुग्रा नामा फै जों बेखौसो मोनदांनांगोन गिबियाव दायो आङो मा गुबुनखौ रायखोमाग्रा ना आङो सासे गुबुननि सायाव गाज्रि गाज्रि खोथा बुंग्रा बेबायदि मानसि नामा आं बेखौसो दिनै जों मोनदांनो नांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जुदि नोंथाङाबो आंबो जोङो गुबुननि सायाव गाज्रि मुं सुग्रा गुबुनखौ रायखोमाग्राब्ला फै बाइबेला मा बुंदों जों मिथिनि आरो दिनैनिफ्राय बे गाज्रि रायखोमानायनिफ्राय जों गोजानाव थानि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फैदो what does Bible say upon of this बेनि सायाव बाइबेला मा बुंदों फरायनि जिसुनि मुङै तो बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 36 आरो 37 सिरि बे मोननै सिरियाव गिबियावनो ओरैबायदि बुंदों दै बाइबेला बुंदों जिसु ख्रिस्टआ बे समाव ओरैबायदि होनदों आरो आं नोंसोरखौ होनो रायथावै रायनाय बाथ्रा गंफ्रोमनिबो थाखै मानसिफ्रा बिसारनि दिनाव हिसाब होनांगोन खोनासंबावदो आरो आं नोंसोरखौ होनो रायथावै रायनाय बाथ्रा गंफ्रोमनिबो थाखै मानसिफ्रा बिसारनि दिनाव हिसाब होनांगोन अब्ला मा नोंथाङा रायखोमाबावगोन ना गुबुननि सायाव अब्ला मा जों गुबुननि सायाव रायखोमाबावगोन ना गाज्रि मुं सुबावगोन ना अब्ला जों मा गुबुननि सायाव गाज्रि गाज्रि दिनैनिफ्राय खोथा बुंबावगोन ना जोंथ' बे समाव गाहामथारै खोनाबाय जे गाज्रि गाज्रि बाथ्रा रायथावै रायनाय बुंथावै बुंनाय बा रायखोमाथावैखौ रायखोमानाय खोथा फंफ्रोमनिबो बिसारनि सानाव जोङो हिसाब होनांगोन ना बे इसोरनो जों साफ्रोम ख्रिस्टानफ्रा मिथिगौ सानसे बिसार जागोन बे इसोरनि सिगाङाव नाथाय बेबायदि खोथा फंफ्रोमनिबो हिसाब होनांगोन ना अब्ला नायदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेसेबांबा गिदिर समस्याया घटनाया दिनै जोंखौ नेनानै दङ नोंथाङाबो आंबो जोंबो बेबायदि रायथावै रायनाय गुबुनखौ रायखोमाग्रा बेफोरनि मादाव सासेब्ला जोङो दिनैनिफ्राय मिथिनानै लानि जे जोबनाय दिनाव जोङो हिसाब होनो नांगोन बे इसोरनाव आरो गाहाय सिराव बुंबावदों 37आव मानोना नोंनि बाथ्राजों नोङो धोरोमैया सानजागोन आरो नोंनि बाथ्राजों नोङो दाय गोनां सानजागोन खोनाबायना मा बुंबावदों नोंनि बाथ्राजोंनो जोंनि रायनाय बाथ्राफोरजोंनो जोङो धोरोमैयाबो सानजागोन ना आरो जोंनि बा नोंनि रायनाय बाथ्राफोरजोंनो जोङो दाय गोनां खालामजागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोङो बुजिदिनि बे समाव रायलायजायो ना रायलायजाया गुबुनखौ रायखोमा जायो ना रायखोमा जाया आरो जाय बिथांमोना रायखोमाग्रा फै जों बेफोरनिफ्राय गावखौ गोजानाव दोनदिनि दिनैनिफ्राय गावखौ हमथादिनि मानो बिकज अफ इउ आर ए ख्रिस्टियान दिनै जों ख्रिस्टियान जाबाय नोंथाङा ख्रिस्टियान जाबाय बेखौ जों दिनै मिथिथारनो नांगोन आरो बाइबेलनिफ्राय मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि मा होननानै बुंदों बोसोन बिजाब 16 बालाबनि 28 सिरियाव बेबायदि बुंबावदों खोनासंबावदो दुष्ट मानसिफ्रा नबां जाबां बाथ्राफोरखौनो फोसावबायो बिसोरो सैहोयो आरो मोजां लोगोफोरखौ बोखायो जाय मानसिफ्रा दुष्ट गाज्रि बेबायदि गाज्रि मानसिफ्रासो मा नबां जाबां नंबां जांबां बाथ्राफोरखौनो फोसावलाबायोनो ओमफ्राय मोजां लोगोखौबो बोखाना होयोनो मानो गाज्रि गाज्रि मुं सुनानै होबाय नालाय बेनि सिगाङाव गाज्रि गाज्रि रायखोमाबाय नालाय बे मोजां लोगोनि सिगाङाव जाय मानसिखौ जों रायखोमायो बे रायखोमाजाग्राहा बयहाबो मोजां लोगो थायो बे मोजां लोगोनि सायाव
सिगाङाव जोङो गाज्रि गाज्रि मुं सुबाय नालाय बियो गोजान जाबाय आरोखि बेनिफ्राय माने बेबो सानबाय मा आमोखाया उमुगा बिराद गाज्रिलै होननानै दा बे खामानिखौ सोर मावनो जाया दुष्ट गाज्रि मानसिफ्रासो बेबादि खामानिखौ मावोनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो थारैनो बियो नंगौ आरो जोंबो हय साननानै लायो आरोखि ना जायखौ जों मोजां मोनो बेनि सायाव सोरबा गाज्रि गाज्रि खोथा बुङोब्ला माब्लाबा समाव नंगौथ' बिदिथ' बेजों दिनैनिफ्राय आं रायलायला लोगोबो जाला नै मिथिया हसिया बेबायदि डिसिसन लाफ्लांनानै गोजान जाफ्लाङो बेखौनो बाइबेलाव होनदोङो मोजां लोगोखौबो बोखानानै होयो आरो बियो सोरनि खामानिनो दुष्ट मानसिफोरनि खामानिनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों जुदि बिदिब्ला दुष्टआवसो गोलैगोन गाज्रियाव ओमफ्राय जोबनाय दिनाव इसोरनि सिगाङाव जों हिसाब होनांगोन आरो मोनसे बाइबेल सिरियाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौ मोननो हाबावगोन बोसोन बिजाबनिनो आङो बाइबेल सिरिखौ बावबाय दे बेबायदि लिरदों मैलानिया बाथ्राखौ गोसोआव लाखिनो हाया बेबायदि मानसिफोरनिफ्राय गोजानाव था बिराद मोजां बाथ्रा बुंदों नाथायबा आं बाइबेल सिरिखौसो बावबाय आं लिरदोंमोन बावफ्लांबाय लिरनो आरोखि ना मा होननानै बुंदों मैलानियानो बाथ्राखौ गोसोआव लाखिनो हायानो जाया मैलानि बिराद खोथा बुंग्रा रायलायग्रा बिथांमोना बाथ्राफोरखौ खोथाफोरखौ हमथाना लाखिनो हाया ओमफ्राय मा होनबावदों बेबादि मानसिफोरनिफ्राय गोजानाव थानो नङाब्ला नोंबो खैफोदाव गोलैफागोन ना मा होनो नाथाय जोंबो गाज्रियाव गोलैफागोन ना ओंखायनो बेबायदि गाज्रि गाज्रि खोथा रायलायग्रा गुबुनखौ रायखोमाग्रा मैलानि बेनिफ्राय जोङो दिनै गोजानाव थानो नांगौ आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि जोंनि समाजाव आं दहाय गिबियाव होनबाय जोंनि थांनानै थानायाव बेबायदि गोबांथार दिनै जोंहा दङ बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि आंनि भिउवार्स साबस्क्राइबार्सफोर दङ नोंथांमोना सोरबा जोंनि बिमायानो जाथों बिफायानो जाथों सोरबा जोंनि सेंग्रा सिख्लायानो जाथों ना जों जुदि बेबायदियाव गोग्लैफ्लांदोंब्ला अननानै गावखौ आन्दाज खालामनानै फै जों बेनिफ्राय गोजानाव थानो आंबो बेबायदि मानसि आंबो दिनै गावखौ गोजानाव दोननो हास्थायगोन दिनैनिफ्राय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर we are the not perfect ना जोङो पारफेक्ट नङा रावबो मोजां नंखाया ना बेनिखायनो गोथार बाइबेलाव जेरैबायदि बुंदों लिरदों जेरैबायदि जोंखौ रिक्वेस्ट खालामदों फै आंबो नोंथाङाबो जों बयबो दिनैनिफ्राय गुबुननि सायाव गाज्रि बुंनाय गुबुनखौ रायखोमानाय ना बेनिफ्राय जों गावखौ गोजानाव दोननि नङाब्ला जोबनाय सानाव हिसाब होनांगोन आरो बेजोंनो जोङो दाय गोनां आरो दाय गैयै जों खालामजागोन बे इसोरजों आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन एफिसियासआरि 4 बालाबनि 29 सिरि एफिसियान्स चैप्टार 4 verse 29 बेयाव आरो बुंबावदों दै गोथार बाइबेलावहाय नोंसोरो गाज्रि बाथ्राफोरखौ बाहायालाबानो नांगौ बादि गुबुनखौ दिखांनो हाथाव बाथ्राफोरखौल' बाहायदो अब्लानिया नोंसोरनि बुंनायखौ जायहा खोनासंगोन बिसोरहा गाहाम जागोन बिराद मोजां आरो गियाननि बाथ्रा जोंनो फोरोंबावबाय दै बे बाइबेल सिरिया मा होननानै बुंबावदों नोंसोरो गाज्रि बाथ्राफोरखौ बाहायालाबानो गुबुनखौ गोजौआव मोजाङाव दिखांनो हाथावथाव गुबुनखौ गाज्रिनिफ्राय मोजाङाव लाबोनो हाथावथाव that means ना बेबादि बाथ्राफोरखौल' बाहायदो गाज्रि बाथ्रानि जायगायाव जे बाथ्राफोरखौ बुङोब्ला ना जे बाथ्राफोरखौ जोङो बाहायोब्ला गुबुना गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैगोन बेबायदि बाथ्राफोरखौल' बाहायदो होनना बुंदों अब्लानिया नोंनि बुंनायखौ जायहा खोनासंगोन बेहा गाहाम जागोन आरो थारैनो बियो नंगौबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों जेब्ला आंनि लोगोआनो जाथों बा सोरबा सासेखौ जाथों जों गुबुननि सिगाङाव बिराद जुदि जों मोजां होनोब्ला गाज्रि बुंनायनि जायगायाव ओमफ्राय बे बाथ्राखौ बै बुंजाग्रा मानसिया खोनाहैयोब्ला गावनि सायाव मोजां बुंनायखौ माबायदि गोसोखौ मोजां मोनो मिथिगौना बिथाङा गाज्रिब्लाबो सोलायगोन मानसिफ्रा आंखौ इनायनो मोजां मोनोब्रा ना मा होनो दिनै आं बेबायदि आखलनि मानसि जायोब्ला बेबायदि आङो जायोब्ला आंखौ मा बुजिगोन आंखौ मा सानगोन होननानै सोलायनानै फैगोन गाज्रिनिफ्राय थ' बेनिखायनो बाइबेलावहाय बेखौ गाहाय सिरियाव बेखौ लिरबावदों
मा होननानै बुंदों अब्ला नोंनि बुंनायखौ जायहा खोनासंगोन बिसोरहा गाहाम जागोन आरो बे थारैनो नंगौबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नंगौना नङा जुदि जोंनि बाथ्राफोरखौ मोजां बुंनायखौ खोनायोब्ला बै मानसिया गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैबावगोन हाब आंखौ इसिबां मोजां मोनो आंनि सायाव इसिबां बेबायदि मोजां मोजां खोथा बाहायदों ना आं जुदि बेबायदि गाज्रिब्ला मा रोखोम जागोन बा गाहाम जाहैदोंना जाहैयाखै गाहाम जाहैदों अब्ला अनजाग्रा डियार भिउवार्स नायदो जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला जों सुबुं हारिखौ नोंथांखौ आंखौ जोंखौ बे संसाराव थांनानै थानायाव मा रोखोम थांनानै थानो नांगौ मा रोखोम जिउ खांनो नांगौ मा रोखोम खोथा बाथ्रा बाहायनो नांगौ जोंखौ फोरोंदोंना फोरोङाखै फोरोंबाय ना जोंनो गियान होदोंना होआखै जोंनो गियान होबाय नलेजबो होबाय अब्ला नायदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोथार बाइबेलनि बाथ्राफोरखौ लानानै जों जुदि नोंथाङा जुदि बे बुहुमाव थांनानै थायोब्ला बे गोथार बाइबेलाव लिरनाय बायदि जुदि जों खालामोब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोबनाय बिसार सानाव जोङो मा दाय फोनांजानाय नङा आरो खोथा फंफ्रोमनिबो जों दिनै हिसाब होनांनाय नङा जों जुदि इसोरनि बाथ्रा बादि इसोरनि हुकुम बादि जुदि जों थाबायोब्ला जोबनायाव आं दिनै बेखौनो रिक्वेस्ट खालामनो सानबावो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै ख्रिस्टियान जाबाय नोंथाङा सासे ख्रिस्टियान जाबाय आरो दिनै बेल' नङा जों दिनै बयबो ख्रिस्टियान बिमा बिफाफोर जाबाय ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर जाबाय बेबायदि गाज्रि रायखुमानाय ना गुबुननि सायाव गाज्रि मुं सुनायनिफ्राय गाज्रि गाज्रि खामानिफोरनिफ्राय बेफोरनिफ्राय एरखेनानै इसोरनि आयेनाव जों फैनि मोजां खामानियाव जों फैनि जेन' इसोरजों हामजाजानाय आरो मानसिफोरजोंबो थैसान्दि थैयागौमानि मोजां मोनजानाय दुखुआव सहाय मोननाय जेन' जोङो बेफोरबायदि जायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बुजिबाय जे गुबुननि सायाव गाज्रि मुं सुनायनि सायाव बा गुबुननि सायाव रायखुमानायनि सायाव गोथार बाइबेला मा बुंदों आरो बेबादिनो गोबांथार मोजां मोजां गोथार बाइबेलाव बाइबेल सिरिफोर दंबावो इसोरा नायग्रा खोनासंग्रा साफ्रामखौ बोर होथोंसै आरो दिनैनिफ्राय बेबायदि गाज्रि रायखुमानायनिफ्राय जों बयबो गोजानाव थानो हाथोंसै गोजोन्थों इसोरा नायगिरि बयखौबो बोर होथोंसै खुलुमबाय।